हेल' फ्रेन्ड्स, नै आं दिनै खानाय बोजानो नागिरदोंमोन नालाय माबायदि नुगोनथाय। बोनायाव आलदा बोयियाव आलदा नुयोना मानसिफोरखौ। न'आवनो बोजागोन नालाय बेखौनो आङो एसे दिन्थिनो होननानै देखायबाय आरोना। नै मुलि फुनबाय, माने सिगांनियाल' खंख्रि जादोंमोन नालाय उननिया बारा जायाखै, ओंखायनो दा सिगांनिखौल' खालामसै आरो। दा नै मुलि फुनखांबाय, फुनखांनानै सुखांबायबो आरोना। हेयार ड्रायारजों खानाय फोरानगासिनो दङ। हिनजावफोराथ' देलायग्राखा नालाय मिन्थिखायो, हौवाफोरासो मिन्थिया जाहैबाय। आं खिन्थालांनायखौ गाज्रि दामोनदे लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो फाइनाल लुकखौ माबायदि नुयो लास्टआवहाय। नै दायो फोरानखांनानै बोबाय आरो फार्स्ट स्टेप बेयो। सेकेन्ड स्टेप दंबावो, मोननै नालाय फार्स्ट स्टेप सेकेन्ड स्टेप। जि गोबाव लायो बाग्लायो। नै दा फार्स्ट स्टेपखौ बोखांबाय, दाबो जेबोआनो जाथ'वाखै। सेकेन्ड स्टेप दंबावो। दाना नै सेकेन्ड स्टेपनि मुलिखौ फुनलायबाय आरोना। नै फुनखांनानै सुनानै फोरानबावबायसो। एबारनानो लास्ट बोनाय आरोना। सुनांलाबो फुननांलाबो, बेनो लास्ट। जोबथारनोसै र', एसेल'थारसै। जाबाय। फाइनालि नै हाखांबायमोन नालाय। माबायदि नुदों लोगोफोर? गाज्रि नुदोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। दिनै भिडिअखौ बेयावनो दोनसै आं। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। र' मोनसे खोथाबाव, माने भिडिअखौ बांद्राय गोलावबाथाय नायनो बायो नालाय, ओंखायनो गुसुं बानायबाय आरोना।